खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बांलादेशनि बारग' गाहाय मन्त्रि शेख हासिनाखौ जिउ जोबजासिम साजा फोसावबाय। ढाका बिजिरसालिया थांनाय बोसोराव सोरखारनि बेरेखा सोमावसारनायफोरखौ हिंसायारि रोखोमै दबथायनाय बिफाव लानायनि थाखाय बारग' गाहाय मन्त्रि शेख हासिनाखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों, जायनि जाहोनाव 1400 सुबुंफ्रा थैनो गोनां जादोंमोन, जेराव बांसिनानो फरायसाफोर दंमोन। इउएननि अनुमाननि बायदिब्ला दासान्दि भारतआव हादोरनिफ्राय होखारहरजानाय हासिनाया बे रायखौ राजखान्थिजों थुलुंगा होजानाय होननानै सोंखारिदों आरो बे बिजिरनाया मोनसे गोख्रों एबा मोनसे इनाय हाबा होननानै बिथाङा दाबि दैखांदों। इन्टारनेशनेल क्राइम ट्रिब्युनेला बे साजाखौ होनाय बायदिब्ला हासिना आरो बेनि लोगो दायनिगिरि, जेराव बारग' नखर मन्त्रि अजदुज्जमान खान कमाल आरो बारग' पुलिस गाहाय चौधुरी अब्दुल्ला अल मामुनखौ सुबुं माहारिनि बेरेखा दायनि थाखाय दायनिगिरि महरै हमनाय जाबाय। फारसेथिं शेख हासिना आरो कमलखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होनाय जादों, नाथाय मामुनखौ रायजोनि साखि जानायनि उनाव 5 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा होनाय जादों। बे थिरांथा लानाया बांलादेश हादोराव मोनसे गेदेर फिनजाथाय सोमजिहोदों। थारैनो फैबाय थानाय समफोराव मोनद' हारिनो थामहिनबा आसामाव थानाय मोनद' हारिफोरनो भारत सोरखार आरो आसाम सोरखारजों लोगोसे बिटिसि सोरखारा मदद खालामनानै मोनद' हारिनो एसटिनि थामोनथाखौ होमारसिगोन नामा? जुदि होमारोब्ला मा खहा जानो थांगासिनो दङ? बुंनो थाङोब्ला बिटिसिआव थानाय बांसिन बर'फोरनि थाखाय साननो गोनां जानानै फैदों, जेराव मोनद' हारिनो जुदि एसटिखौ होमारोब्ला बर' हारिया बांसिनै खहा जागोन, जेराव बर'फोरा ट्राइबेल माहारिफोरनि गेजेराव बांसिनै पपुलेसन गोनां। 2026 विधानसभा बिसायख'थिनि सार्थआव लाबोमारोब्ला थारैनो जोंनि अबस्थाया मा जागोन? 45 लाख ट्राइबेलफोरनि सायाव 1,50,00,000 गोदान ट्राइबेलनि गादबनाय जागोन, जेराव थारैनो 45 लाख ट्राइबेल आरो 1,50,00,000 गेजेराव दावहा जागोन नामा? गिबियावनो बिटिसिआव गाग्लोबलायनाय जाथाया फैबाय थानाय समाव जामारगोन नामा जुदि ट्राइबेलखौ होमारोब्ला? जोंनि बिसिडिसि, पंचायत, एमसिएलए, जिएम, एसेम्बलि, पार्लियामेन्ट, मेडिकेल, इन्जिनियारिं आरो एपिएससि, इउपिएससि, थार्ड ग्रेड, फोर्थ ग्रेड बायदि बायदि फरायसालिमा मुलुगसोलोंसालिफोरनि साख्रिफोरनि बेलायाव गोबां खहा जानायखौ जों नुहुरो, जेराव गासिखौबो बिथांमोना गादबनानै लागोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंनाय बायदिब्ला थांनाय माखासे सान सिगाङाव बिथाङा बुंदोंमोन थाखानाय एसटिफोर आरो एसटि दाबिनाय सुबुंफोरनि गेजेराव सावरायनानै मोनसे समाधान लाबोगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। थारैनो मोनद' हारिनो एसटिखौ होमारसिगोन नामा? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। बिपिएफ दोलोनि आइजोफोरनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ बिटिसि बिसायख'थियाव गोख्रों देरहासार जानो हानायनि उनाव बिटिसिनि सिङाव थानाय गासै मिउनिसिपाल आरो बिसिडिसिनि मासिफोरनि माखासे सोद्रोमाफोरखौ सोलायनाय जादों। मैया चिरां जिल्लानि बासुगाव आरो काजोलगाव नोगोर खुंथायफोरखौ मोजाङै सालायनो थाखाय गोदानै दाजानाय मेनेजमेन्ट कमिटिनि थाखाय बिपिएफ दोलोनि दैदेननायाव समाय लानाय हाबाफारिखौ लानाय जादों। बिटिसिनि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्म आरो चिरां जिल्लानि कमिशनार जतिन बरा, 13 नं चिरां काउन्सिल बियाबनि सुकुर सिं मुसाहारि गोदान मेयर महरै समायखिरा लायो आरो मुंदांखा समाज सिबियारि चन्दन दास बिथाङा लेङाइ मेयर महरै समायखिरा लायो। वार्ड नाम्बार 1 नि थाखाय उपर्न दे आरो बाबुल रय, वार्ड नाम्बार 2 नि थाखाय सन्जित दास आरो रेखा बसुमतारी, वार्ड नाम्बार 3 नि थाखाय समर बसुमतारी आरो नाजमिना बेगम आरो वार्ड नाम्बार 4 नि थाखाय दुलाल साहा आरो अलका रय बिथांमोना समायखिराखौ लायो। मैया चिरां जिल्लानि उफ्रा कमिशनार राजीव कुमार दासआ मेयर आरो लेङाइ मेयर आरो वार्ड सोद्रोमाफोरनो समायखिराखौ लाहोयो। अरां माजबाटनि आदर्श फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनि मोनसे लाजिनांथाव जाथाय। अरां माजबाटनि आदर्श फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि अरविन्द कुमार सिंहनि मोनसे लाजिनांथाव जाथाय। थांनाय 14 नभेम्बर गथ'सा सानखालि फरायसाफोरा मोसानाय दिन्थिफुंनायनि उनाव गथ'साफोरा रेस्ट रुमाव हाबदोंमोन। बे समावनो गाहाय फोरोंगिरि अरविन्द कुमार सिंहआबो बिसोरनि उन सिङाव थांफादोंमोन आरो रेस्ट रुमाव सासे फरायसालिनि सायाव इनाय अनागार आखु दिन्थिदोंमोन। जाथायनि उनाव 15 नभेम्बर खालि फरायसालियाव दावराव-दावसि सोमजिदोंमोन। फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनि सायाव गोबाव समनिफ्रायनो गोबां आइजो आरो हिन्जाव फरायसाफोरनि फारसे गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद होनाय जाबोदों।
बे लाजिनांथाव जाथायखौ लानानै जायगानि सुबुंफोर आरो फरायसाफोरनि बिमा-बिफा, एबसु आरो गरखा फरायसा आफादा फरायसालियाव ज' जादोंमोन। बेराफारसेथिं अरां पुलिसआ खौरांखौ मोननायनि उनाव फरायसालिसिम फैनानै गाहाय फोरोंगिरि अरबिन्द कुमार सिंहखौ हमनानै थानासिम लानानै थाङो। थाना सिङाव रागा जोंनाय सुबुंफ्रा गाहाय फोरोंगिरि अरबिन्द कुमार सिंहखौ नांगौ बायदियै एबा आयेन बादियै साजा होनो थाखाय दाबि दैखाङो। अरां पुलिसआ सा 6 जुवा गेलेग्राफोरखौ खादों। बे खेबाव अरां पुलिसआ जुवा गेलेग्राफोरनि हेंथायै अपारेशनखौ जागायदों। रौतानि बालिसिहाराव जुवा गेलेग्रा थावनियाव पुलिसआ सिग्रोमदोंमोन। अरां पुलिसआ सा 6 जुवा गेलेग्राफोरखौ सिग्रोमनायनि गेजेरजों हमनो हायो। हमजानाय जुवा गेलेग्राफोरा फारियै उस्मान आली, हबीबुर रहमान, आमिर उद्दीन, शफिकुल इस्लाम, निजामुद्दीन आरो रफिकुल इस्लाम होनना सिनायथि मोननाय जादों। मार्गेरिटानिफ्राय सासे उन्दै गथ'आ गोमानायनि खौराङा ओनसोलाव दावराव-दावसि सोमजिहोदों। रबिबारनि बेलासियाव 3 रिंगासोआव बरग'लाय पन्चायतनि सिङाव थानाय वार्ड नम्बर 3 नि नामदांगा गामिनिफ्राय अमित बुमिस मुंनि गथ'आ गोमानानै दंमोन। मख'नो गोनांदि शरण बुमिसनि फिसाज्ला अमितआ गोमानायनि उनाव गासै ओनसोलाव गिखांनाय सोमजिहोदों। रबिबारनि बेलासियाव गावनि न'नि साखाथियाव गेलेबाय थानाय समावनो गथ'आ गोमानानै थादों। बे समावनो न' आरो खाथि खालानि जायगाफोरखौ नागिरनायनि उनाव जेबो खौरां मोनाखैमोन। सुबुंफोरा मार्गेरिटा पुलिस थानायावबो अजद होदोंमोन। पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायो, नाथाय नखरनि सुबुंफोरा दुखु मोननानै गथ'नि जेबो खौरां मोनैयाव ओनसोलनि सुबुंफोरखौ गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय खावलायदों। बेनि अनगायैबो नखरनि सुबुंफोरा जुदि गोमानाय गथ'खौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला पुलिस थानाजों जगाजग खालामनो एबा फन खालामनो थाखाय 9954361751 आव खौरां हरनो खावलायदों। मख'नो गोनांदि थांनाय माखासे सानफोराव मार्गेरिटा आरो बेनि खाथि खालानि जायगाफोरनिफ्राय आइजो आरो गथ'साफ्रा गोमानायनि खौराङा गोख्रों फिनजाथाय सोमजिहोदों। बे बेलायाव गथ'साफोरखौ सांग्राङै लाखिनो आरो बिमा-बिफाफोरखौ सांग्रां थानो थाखाय गोबां ओनसोलावनो खावलायनाय जादों। सोरखारा नेपालाव जेनजेटफोरनि गिख्रंथाव सोमावसारनायनि उनाव फिन आरोबाव सोमजिदों। मेक्सिक'आव सोरखारनि हेंथायै जेनजेटनि गोख्रों सोमावसारनाय जादों। मख'नो गोनांदि नेपालनि उनाव फिन मेक्सिक'आव जेनजेटफोरा सोरखारनि हेंथायै गोख्रोङै सोमावसारदों। नेपाल हादोराव जाख्ल'नायनि हेंथायै सोमावसारनायाव नेपालनि गोबां गोजौ थाखोनिफ्राय लानानै नेपालनि गिबि मन्थ्रियाबो बिबान एंगारनो गोनां जादोंमोन आरो नेपालनि पार्लियामेन्टआव सोमावसारगिरिफ्रा अर सावनानै गिख्रंथाव थासारि सोमजिहोदोंमोन, जेराव नेपालनि बारग' गाहाय मन्थ्रिया गासै हादोरनि भिजा केन्सेल खालामजानायनि उनाव नेपाल रौनियाफोरनि रैखाथिनि सिङाव थानो गोनां जादोंमोन। थिग बेबादिनो गिख्रंथाव थासारिया मेक्सिक'आवबो महर लादों। मेक्सिक'आव रोजा रोजा लाइमोनफ्रा कार्लस मेज'खौ बुथारनायनि थार बिजिरनाय दाबिनानै सोमावसारदों। लोगोसे बांबोनाय दाय सोबख'नाय बायदि थासारिखौ लानानै जेनजेट सोमावसारनाया जादों। मोनसे रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला खमैबो सा 120 सुबुंफोरा सोमावसारनायाव जोखोम जादों, जेराव रोजा रोजा जेनजेट सोमावसारगिरिफ्रा मेक्सिक' सिटी आरो हादोरनाङैनो लामायाव ओंखारबोनानै रां जाख्ल'नाय आरो फेग्रा मुवाजों सोमोन्दो थानाय हिंसानि सायाव रागा जोंखांदोंमोन, जेराव बोसोरफ्रोमबो रोजा रोजा मेक्सिकान सुबुंफोरनि जिउ खहा खालामो। मेक्सिक'नि तिजुआनानिफ्राय लानानै खोला अक्साकासिम गोबां नोगोरारिफ्रा एबा सोमावसारगिरिफ्रा सनिबारनि समाव गोबां सुबुंफ्रा थुबुर जादों। बे समाव अमा फिसिनानै नखर खुंनाय गथ'-गथाय खुंनाय रायजो-राजाफोरनि थाखाय मोनसे दुखुगोनां खौरां। रायजोनि गोबां ओनसोलावनो अमानि बेरामा साग्लोबसारदों, जायनि जाहोनाव बेफार फालांगि, बायनाय फाननाय आरो जानायनि बेलायाव जेंना नुजाथिदों आरो माखासे जिल्लायाव अमानि बायनाय फाननायखौ टटेलि बन्द खालामदों। मख'नो गोनांदि बे समाव आफ्रिकान स्वाइन फ्लु बेरामा रायजोनि गोबां ओनसोलाव साग्लोबसारदों आरो अमानि थैनायनि हारआ बांदों। बे बिथिंखौ नोजोर बोनानै अमानि बायनाय फाननायखौ बन्द खालामनो बिथोन फोसावदों सोरखारा। रायजोनि गोबां जिल्लायावनो अमानि बेराम थामहिनबा आफ्रिकान स्वाइन फ्लुआ जोबोरै गाज्रियै गोहोम खोख्लैदों आरो साग्लोबसारनानै अमा फिसिनाय, अमा फाननाय, बायनायनि बेलायाव गोहोम खोख्लैदों। बेराफारसेथिं आफ्रिकान स्वाइन फ्लु बेराम साग्लोबसारनायखौ नोजोर लाखिनानै मोनस्नि जिल्लायाव टटेलि बन्द खालामदों अमा बेदर बायनाय फाननायखौ। बन्द खालामनाय जिल्लाफोरा फारियै डिब्रुगड़, जरहाट, दरं, शिबसागर, लखिमपुर आरो धेमाजि।
सौदी आरबनि मदिनानि साखाथियाव जानाय मोनसे गिख्रंथाव बास जाब्रबथायाव खमैबो सा 45 भारतारि नोगोरारिनि जिउ खहा जादों। बेनि गेजेराव सासेल' नोगोरारिया सारभाइभ जानो हादों। बेनिनो बांसिनानो तेलेंगानानि हायद्राबादनिमोन होनना सुलुङाव फोरमायदों। उम्रा दावबायारिफोरखौ लानानै थांनाय बासआ मक्कानिफ्राय मदिनासिम थांनाय हराव हरनि 1:30 रिंगासो समाव डिजेल टेंकारजों सौग्रावदोंमोन, जायनि जाहोनावनो गोबां दावबायारिफ्रा सिङाव थाबथानानै थादों आरो माखासे सुबुंफोरा जिउ खहा जादों। गिबि रिपर्टनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि खहा जानांनायफोरनि गेजेराव सा 11 आइजोफोर आरो सा 10 गथ'साफोरा जायगायावनो जिउ गोमादों। नाथाय बिबानगिरिफ्रा दासिमबो नायबिजिरनायखौ खालामगासिनो। बासआ गोबां खहा जानायनि जाहोनाव रैखाथि होनाय खामानिया गोब्राब जानो गोनां जादों, जेराव रैखाथि हान्जाया गोख्रोङै खामानिखौ मावनो गोनां जादों। बायजोआरि मन्त्रि एस जयशंकरआ भारतारि राजथान्दै थाग्रा खुलि आरो जेदाआव थानाय कन्सुलेट जेनेरेलखौ गासैबो रोखोमनि थिसनथाइखौ बांहोनो खावलायदों। मुंदांखा जुबिन गार्ग थामहिनबा रुंसारि जानानै थांनाय मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि मुङाव पार्क खुलिनो नागिरनायनि थाखाय गाबोन मोनसे गिदिरथार हाबाफारि लागोन, जेराव गाबोन एबा 18 नभेम्बर खालाराव बिथांनि गिबि जोनोम सान फालिनायनि गेजेरजों गाबोन बेखेवगोन। गौरां दैमानि रुगुङाव मोनसे गिदिरथार हाबाफारिखौ 25,000 सुबुंफोरा क'क्राझारनि गौरां दैमानि रुगुङाव मायाबिनि मेथाइखौ रोजाबगोन होनना मिथिमोनदों। थांनाय 11 दानसोनिफ्रायनो जामुगुरि हाटनि गामिनि सासे लाइमोना गोमानानै थानायनि जाहोनाव ओनसोलाव गोबां जिंगा सिखांनाय थासारि सोमजिदों। जामुगुरि हाटनि गामिमारि गामिनि नबी हुसैन आरो हसनारा बेगमनि सासेल' फिसाज्ला आजमल इस्लामआ गोमानानै दं, जायनि जाहोनाव नखरा गिनो गोनां जादों। मख'नो गोनांदि जोबोर गोरिब नखरनि लाइमोना गोमानानै थानायनि जाहोनाव नखरखौ उसुखुथु आरो दुखुआव खोख्लैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आजमल इस्लामआ 12 दान सिगां जामुगुरि हाटनि सप्तायारि हाथाइ बाजाराव थांनो थाखाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। नाथाय बे लाइमोना दिनैसिम न'आव फैफिनाखै, जायनि थाखाय बिमा आरो नखरनि गुबुन सोद्रोमाफ्रा नागिरनायाव हालाय-हाफाय जानांदों। बेनि अनगायैबो सेंग्रानि लोगोफोर आरो बाहागिफोरजों सोमोन्दो लाखिदोंब्लाबो आजमल इस्लामनि सोमोन्दै जेबो खौरां मोननाय जायाखै। दा गोसो बायनानै बिमाया गावनि फिसाज्लानि गोमानायनि रिपर्टखौ जामुगुरि पुलिस थानायावबो एजाहार होदों। फारसेथिं नखरनि सुबुंफोरा आजमल इस्लामनि सोरबाफोर खौरां मोनोब्ला 7086331335 नम्बराव खौरां हरनो खावलायदों। धेमाजि जिल्ला सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गोदान आफादगिरि महरै रन्जु गयारी आरो गाहाय नेहाथारि महरै सोरगोबुति बसुमतारीखौ सायख'नाय जाबाय। धेमाजि जिल्ला सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 2 बोसोरनि थाखाय रायजो राजाफोरनि गोख्रों खामानि मावनो गोदान आफादगिरि महरै रन्जु गयारी आरो गाहाय नेहाथारि महरै सोरगोबुति बसुमतारीखौ रायजो राजाफ्रा थान्दै मेलनि गेजेरजों सायख'नानै मैखोम बिबानखौ होबाय। आसामनि थागिबि लाइमोन हिन्जावसाया दुलाराय भारत सावस्रि बिगियान फसंथाननि हादोरारि थाखोनि मुं थिसननाय आनजादाव डक्टर काहाना तासपिया देरहासार जानानै हादोराव स्निथि मासि आवग्रिनो हादों। INICET आनजादाव बे जाफुंसारनायखौ मोननो हानाय डक्टर काहानाया आनजादनि टप 10 रेंकारफोरनि गेजेराव सासे। बे आनजादाव उथ्रिसारनाया बिथांखौ 2026 मायथाइयाव MDS हाबाफारियाव मुं थिसननो खाबु होदों। थांनाय माखासे दान सिगांनिफ्राय आसामनि माखासे जिल्लाजों लोगोसे BTCनि माखासे ओनसोलनिफ्रायबो आयेन बेरेखायै थामहिनबा समाजनि गाज्रि हाबा मावनायाव लोब्बा गोनां माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ हमनानै पुलिस बिफाननो गथायदों, जेराव गुवाहाटीजों लोगोसे धुबुरी, बङाइगाव, चिरां, क'क्राझारनि इउनिसेक्स सेलुन आरो पार्लाराव माखासे दुथां लाइमोनफोरखौ हमनानै आयेननि गेजेरजों पुलिसनि आखायाव गथायदों। फ्राय 30निबो गोबां लाइमोनफ्रा आयेननि आवथायाव गोग्लैनो गोनां जादों। बेबादिनो आसामनि नुसुंसे रायजो मणिपुराव बेबादिनो एखे जाथायजोंनो लोब्बा गोनां 3 लाइमोनखौ पुलिस बिफाना हमनो मोनदों आरो पुलिसआ गावसोरनि आवथायाव लानानै थांदों होनना सुलुङाव फोरमायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।